14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएलआ बिफां गायनाय हाबाफारि लादों। इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि दाब दाब जायगायाव दिनै बिफां गायनाय हाबाफारि लानाय बादिनो 14 नं चिरां ब्लक इउपिपिएलआबो बे हाबाफारिखौ लादों। बिफां गायनाय हाबाफारिखौनो बोसोरफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बानजायनाय जायो होननानै मिथिहोदों। थांनाय 2015 इं मायथाइनि 5 आगस्टआव इउपिपिएल हानजाखौ गायसननानै लादोंमोन। बेनिनो 14 नं चिरां ब्लक इउपिपिएल कमिटिनि बानजायनायाव इउपिपिएलनि स्निथि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारि लानानै बिफां गायनाया दिनै 4 अक्ट'निफ्राय जागायबाय। दिनैनि हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, लोगोसे 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा। गिबियावनो आं नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर जासिबाय जे दिनैहाय जोंहा मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै जे जोंनि इउपिपिएल दोलोआ थांनाय जोंहा 5 आगस्ट 2015 मायथाइयाव जोंहा गायसनथाय हिसाबै जोङो मोननो हादोंमोन। दा बे जोंनि जोनोम सानजों बा गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंहा 4 थारिख आरो 5 थारिख बे साननैनि जे हाबाफारि लानानै दिनैहाय जोङो हाबाफारि खुंगासिनो दङ। दा गिबि सान हिसाबै जोंहा दिनैहाय जे जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि गेजेरजों जे बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ जोङो नैबे जोंनि 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जारुनिघाटा सान्थिपुर समाबे समितिनि नैबे कम्पाउन्डआव जोङो बिफां गायनो सिगांदों। दा बे बिफां गायनाय हाबाफारियाव जोंहा जिल्लानि चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लानानै दिनै बे बिफांखौ जोङो गायबाय। आरो जोङो दिनैहाय नैबे 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएल आरो सान्थिपुर प्राइमारि इउपिपिएल जथायै जोङो नैबे रुनिघाटा सान्थिपुर समबाय समितिनि जे कम्पाउन्ड बाहाय जोङो गायदों। लोगोसेयैनो जा 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय गासै मोन 10टा जे प्राइमारि कमिटिफ्राबो दिनैनि बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंदों। जोङो गासै बे 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव 1000टा बिफां फुलि गायनाय जे हाबाफारि बेयो दिनै जोङो खालामनो लादों आरो लाबाय। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।